नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे जाहैबाय खालि बिटिआरनि जायफोरा बिटिआरनि ओनसोलाव गोलैयो बिसोरो बिथांमोनाल' एप्लाइ खालामनो हागोन बे जाहैबाय एनटिपिसि सालाखाथि बङाइगाव प्रजेक्टआव बेयो पावार ग्रिडआव बे मोनसे भेकेन्सिया ओंखारदों बे भेकेन्सिखौ जोंनि अनलि बिटिआरनि केन्डिडेट बा बिटिआरनि जायफोर सुबुं बिथांमोनाल' एप्लाइ खालामनो हागोन आउट अफ बिटिआरनि सुबुंफोरा बेहाय जोङो एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो बे एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेसन मा नांगौ बैसोआ माबायदि आरो बेसेबां लास्ट डेटआ बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन आरो बेयो बेसेबां भेकेन्सि दङ सेलारि बेसेबां मोनगोन बेनि सायावबो नोंथांमोननो फोरमायगोन बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोसे भिडिअआव जुदि गोदानब्ला चेनेलखौ जुदि मोजां मोनोब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिदिनो गोदान भिडिअ आं नटिफिकेसन नोंथांमोननो होनो हाबाय थानाय बायदि बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि स्क्रिनाव नायलांबाय थादो मा बिनि भेकेन्सिफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायलांगासिनो बे भेकेन्सियानो जाबाय सालाखाथि बङाइगाव पावार ग्रिड प्रजेक्टआव ओंखारदों आं मेन बाथ्राखौल' बुंगोन हा मेनखौल' बुंनोसै जोंना डिप्ल'मा ट्रेनिं बे रिक्रुटमेन्ट अफ डिप्ल'मा ट्रेनिं आर्टिसान ट्रेनिं फर एनटिपिसि बङाइगाव बे पावार प्रजेक्टआव एनटिपिसि सालाखाथियाव हा बे जोङो डिप्ल'मा ट्रेनिं हिसाबै जोंना ओंखारदों बे इलेक्ट्रिकेल सानै ओमफ्राय मेकानिकेल 11 जन ओमफ्राय सि आरो आइ साब्रै सिभिल सासे एसिस्टेन्ट माने माबायाव ओंखारदों आर्टिसियान ट्रेनिं ITI बेयाव ओंखारदों जोंहा फिटार हिसाबै 7 जन ओंखारदों इलेक्ट्रिशियान हिसाबै 10 जन ओंखारदों बेनिफ्राय ITI इन्स्ट्रुमेन्ट मेकानिक हिसाबै 10 जन ओमफ्राय स्ट'र किपार हिसाबै जोंहा 7 ओंखारदों बेनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मा जानांगोन मेकानिकेलनि थाखाय इलेक्ट्रिकेलनि थाखाय नोंथांमोना जानांगोन फुल टाइम रेगुलार डिप्ल'मा इन इलेक्ट्रनिक्स इन्जिनियारिं विथ मिनिमाम 60 मार्क्स मोननाय जानांगोन डिप्ल'मा खालामनाय जानांगोन इलेक्ट्रिकेल बा इलेक्ट्रनिक्सआव मेकानिकेला जाबाय फुल टाइम रेगुलार खालामनाय 60 मार्क्स जानांगोन मेकानिकेल इन्जिनियारिंआव बा प्रडाक्सन इन्जिनियारिंआव बिदिनो दंबावो CIआबो दङ डिप्ल'मा इन्स्ट्रुमेन्ट इलेक्ट्रनिक इन्जिनियारिंआव नोंथाङा 60% मार्क्स मोननानै रेगुलाराव कर्सखौ कमप्लिट खालामनाय जानांगोन लोगोसे सिभिलावबो दङ सिभिलाबो सिभिल इन्जिनियारिंआव फैयो माने रेगुलार कर्स खालामनानै 60% मार्क्स मोननाय जानांगोन लोगोसे दंबावो ITI ट्रेनिं बा एसिस्टेन्ट मेटेरियेल स्ट'र किपारनि थाखाय ITI फिटार जाय दोङो 10 पास जानांगोन फुल टाइम रेगुलार ITI NCBT बा SCBT जों एप्रुभ जानाय जानांगोन लोगोसे दंबावो ITI इलेक्ट्रिशियानावबो दोङो फुल टाइम ITI कर्स खालामनाय जानांगोन एप्रुभ बाय NTPC एप्रुभ बाय SCBT बा NCBT आव एप्रुभ खालामजानाय जानांगोन आरो ITI मेकानिकआवबो बेनो जाबाय ITI फुल टाइम रेगुलार कर्स खालामनाय जागोन माने बे 10 पास खालामनानै दों गासैबो NCBT SCBT इन्स्ट्रुमेन्ट मेकानिक ट्रेडाव बियो रेगुलाराव कर्सखौ खालामनाय जानांगोन स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों एप्रुभ खालामजानाय NCBT बा SCBT माने SCBTआ जाबाय स्टेटनि NCBTआ जाबाय नेसनेल लेभेलनि एसिस्टेन्ट मेटेरियेल स्ट'र किपारनि थाखाय जोंनो नांगोन बेबो 10 पास नांगोन लोगोसे ITI रेगुलार कर्स एप्रुभ जानाय गभर्नमेन्टजों बा NCBT बा SCBT जों बेहाय मा ट्रेड हागोन फिटार इलेक्ट्रिशियान इलेक्ट्रनिक्स इन्स्ट्रुमेन्ट मेकानिक लोगोसे इंलिश टाइपिं 30 वर्ड्स पर मिनिट 150 केस टक्स पर मिनिट माने बे टाइपिं रोंनायबो जानांगोन होनना बुंदों आरो स्ट'र किपारनि थाखाय बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जेबो माबा गैया नोंथांमोना जुदि BTR क्वालिफिकेसनाव जुदि दङबा आरो BTRनिबा नोंथांमोना बे एप्लाइ खालामबानो जाबाय बेहाय जोंहा आङो मेन बाथ्राखौनो बुंनोसै डिप्ल'मा ट्रेनिं हिसाबै जोंहा 11टा पस्ट दङ डिप्ल'मा ट्रेनिं इलेक्ट्रिकेलाव जोङो 2 दङ डिप्ल'मा ट्रेनिंआव 7 दङ सिभिलाव जोंहा 1 दङ टटेल बेहाय 18 जन दङ डिप्ल'मा जायफ्रा डिप्ल'मा ट्रेड्सनिफ्राय लोगोसे ओमफ्राय ITI ट्रेनिंसा जाहैबाय फिटार हिसाबै 7 जन दङ इलेक्ट्रिशियान हिसाबै 10 जन दङ ओमफ्राय आर्टिसान ट्रेनिं हिसाबै 10 जन दङ ओमफ्राय स्ट'र किपार हिसाबै 7 दङ बेबो टटेल 32 बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे नोंथांमोना मोजां सेलारि दङ बेहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बेहाय 15/9/2023 बे लास्ट डेट नोंथांमोना गोख्रै अनलाइनाव थांनानै वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना जुदि अनलि BTRनि केन्डिडेट बा नैया बे लिरनाय दङ नट गाहायाव दङ केन्डिडेट हु डु नट प्रसेस पार्मानेन्ट रेसिडेन्ट केस सार्टिफिकेट PRC अफ BTR बड'लेण्ड टेरिटरि रिजन निड नट एप्लाइ माने जायफोरा BTRनि PRC सार्टिफिकेट गैया बिसोरखौ मा होनो निड नट एप्लाइ खालामनो होआखै माने जायफोरा PRC BTRनि बाहेरनि बिथांमोना बेयाव
पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय मोजां स्कप बियो नोंथांमोना बे स्कपखौ गारनो नाङा नोंथांमोना जेसेबां हायो थाब एप्लाइ खालाम भिडिअखौ आं बारा गोबाव खालामा नोंथांमोना ओरैबाबो मिन्थिखागौ जुदि चेनेलखौ मोजां मोनोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालाम बिदिनो गोदान गोदान भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव बानायनो हाबाय थानाय बायदि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय